जाहैबाय बिल्डिंफोर न'फोर हाजो सायावसो नालाय नोंथांमोना ओरै भिउखौ नायनो हागोन नै माबायदि नुयो नैबे मा न'थाय दुलुरलुरनो बेखौथ' आं जेबो मिथिला दा नैबे जाहैबाय बुरलुंबुथुर दैमा माजोंहाय ओरैजाय थाबायना फैदों आरोना हाजो गोजौआवसो दै सारमोन बियो आरो नोंथांमोना सारमोन बेखौ नुदोंना औवाफोर बायदि माने बानायना दोनदों खिन्थु नङा दै बियो जाहैबाय माने इस्टिमेटआनो आरोना दालायनाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो सबसे गोजौआव दं आरोना गिबियावनो खुलुमबाय सारमोन दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय दिनै आङो दंफैयो बे तेजपुरनि अग्निगड़ होननाय माने पार्कआवहाय जायगायावहाय दिनै एसे बेरायफैदों नोंथांमोना नायनो हागोन नै बे पार्कआवहाय मा मा साजायना दोननाय दं मा मा दोननाय दं नोंथांमोनजों नैबे ब्लगनि गेजेरजों सेयार खालामलांसै बेयावनो बेवहाय टिकेट लाग्रोनोसै लोगोफोर सानै दं ओमफ्राय नै आदा लुकास दं मा मा नुगोन नोंथांमोनजों सेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोननो देखायनो नाजालांसै दिनैनि ब्लगावहाय नायनो हागोन सारमोन नोंथांमोना टिकेटखौ लाबाय गांसेयावहाय 30 थाखा खरि लादों दायो हाबनोसै जोङो एन्ट्रि जानोसै नैबे गेटआ हाबबाय जोङो गाखोबाय दायो एन्ट्रि जाबाय सिङावहाय माने हाबबाय आरो ना टिकेटखौ नै नोंथांमोना नायनो हागोन टिकेटखौ लाबाय थ' सारमोन आङो दायो दङ स्टेप 2आव दं आरो ना नैबे जाहैबाय स्टेप मोनसे दै सारमोन जोङो नैबे स्टेपजोंनो फैदों बै गाहायनि स्टेप मोनसेजों फैदों फैनानै माने ओरै रागन आरो ना ओमफ्राय आङो नैबे स्टेप 2आव दं दायो थ' सारमोन आङो नैबे स्टेप 2आव मा मा नुनो हागोन नोंथांमोना देखायलांनो नाजानाय नैबे भिडिअनि गेजेरजों ब्लगनि गेजेरजों थ' सारमोन आङो दायो स्टेप 2आव दङ दायो आङो स्टेप 2आवहाय थाबायगासिनो दं आरो ना थ' सारमोन गिबियावनो नोंथांमोना नायनो हागोन नै बेयावहाय गिबियावनो आङो मोनसे माने मुसुखा मोनबाय नै बेवहाय नायनो हागोन नोंथांमोना नै बेयो जाहैबाय नैयो बले बाबा माने शिबनि मुसुखा आरोना बेवहाय शिबनि मुसुखा दं नैयो नायनो हागोन नै सारमोन नोंथांमोना बेनिफ्राय दायो आङो ओरै दावखोलांबावनि सारमोन मा मा मोनगोन नोंथांमोनजों सेयार खालामलायनि दिनै माने फार्स्ट टाइम दै सारमोन नैबे अग्निगड़आवहाय बेरायफैनाया तेजपुरावलाय फैबाय थानाय जायो गेजेर गेजेर थेवबो माने बेवहाय फैयाखैमोन आरोना बेरायफैयाखैमोन दिनै माने तेजपुराव एसे खामानि दंमोन नालाय बे खामानिया माने एसे लेट जागोन होननायखाय ओरैनो माने जिरायना थाबाय थानो बानानै दिनै नैबेयावहाय फैनाय जाबाय आरोना बेरायफैनाय जाबाय नायफैनाय जाबाय नोंथांमोना देखायलांनो नाजानि आङो बेवहाय माने मा मा मुसुखाफोर दङ आरो माबायदि जायगाफ्रा सिनारिफ्रा नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना मोनसे लाइक होना आरो सारमोन आरो गावनि फंबाय साननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय सारमोन बिदिब्ला आङो दायो दङ नैबे 2 स्टेपआव दं आरोना सारमोन नैथि खोन्दोआवहाय माने थाबायगासिनो दं आङो मेंबाय सारमोन बिरादनो अमा जाग्रा ना सारमोन बेनिखायनो बिराद मेङो ससे थाबायब्लानो माने बेथ' हाजोसो ना सारमोन दायो बैनो आरोना टिकेट काउन्टारा बै बे लावथुब थुब नुनायानो बेयो जाहैबाय टिकेट काउन्टार जोङो गारिखौ एसे सिगाङावहाय पार्किं खालामना दोनदों बेवहायनो माने टिकेटखौ दाननानै सिङाव हाबफैनानै बेरायफैनो हायो आरोना थाबायब्लानो बिराद मेंबायानो नै सिगाङाव दङ जोंहा नै आदा लुकास दङ ओमफ्राय सानै आदामोन दङ मेंबायानो सारमोन ससे थाबायनायावनो हाजोसो ना हाजो ओमफ्राय नैबेबायदि सिरि बानायना होदों आरोना हाजोखौ माने माबानानै लामा बानायना होनाय दं ससे थाबायनायावनो हां गनोसै बायदि मोनलायबाय सारमोन ओरैबायदि माने मेंनाय मोन्दों मेङो माने अमा बेदर जाग्राना बिराद मेङो ओंखायनो ससे थाबायब्लानो गारनांसिगोन अमा बेदर जानायखौ नैबेयो जाहैबाय अग्निगड़ थ' सारमोन नायनो हागोन नैबेयावहाय नैफोरबायदि दं आरोना बेयाव नोंथांमोना नायनो हागोन नै बैयो जाहैबाय अशक चक्र नोंथांमोना नायनो हागोन बेखौ नायनो हागोन नै सारमोन बेयो जाहैबाय अशक चक्र बिथिंजाय आरो नैबेबायदि गेलेग्रा बायदिसिना एसे साजायना दोननाय दं बानायना दोननाय दं नैयावहाय माने गथ'फोरा गेलेनो हायो बेवहाय दङ नै गथ'फोराबो गेलेगासिनो दं बिथिंजाय नायनो हागोन नै बिथिंजाय नैबे जाहैबाय बुरलुंबुथुर दैमा हाजो सायावसो नालाय नोंथांमोना ओरै भिउखौ नायनो हागोन नै माबायदि नुयो नैबे मा न'थाय दुलुरलुरनो बेखौथ' आं जेबो मिथिला दायो नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोरो जाहैबाय बिल्डिंफोर न'फोर तेजपुरनि बेफोरो सब नोंथांमोना नायबावनो हागोन नै गाहायाव माबायदि नुयो बिदि नुयो आरोना जोङो बै बे लामाजोंहाय ओरैजाय थाबायना फैदों आरोना हाजो गोजौआवसो दै सारमोन बियो आरो नोंथांमोना सारमोन बेखौ नुदोंना औवाफोर बायदि माने बानायना दोनदों खिन्थु नङा दै बियो जाहैबाय माने इस्टिमेटआनो आरोना दालायनाय नोंथांमोना नायनो हागोन नै जोङो सबसे गोजौआव दं आरोना नोंथांमोना अग्निगड़आव फैयोब्ला नैबे आं जि जायगायाव गाखोनानै दंना नैबे गोजौ जायगायाव गाखोयोब्लानो नोंथांमोना गासैखौबो भिउफोरखौ नैफोरबायदि नुजोबगोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै नैयो जाहैबाय बुरलुंबुथुर नोंथांमोना ओरैजाय दङ नै मानसिफोर
बिथिंहाय माने खना खनला मानसिफोरा जरा जरासो जिरायलाजोबना दं दै सारमोन जेरै थाङो बिजोंहायनो नुयो नोंथांमोना ओरैबो नायनो हागोन नै जायगाफोरखौ सिनारिफोरखौ गाहायजों नायनो हागोन ओरैजायबो नायनो हागोन नै माबायदि नुयो बिथिंजाय माने गथ'फोर गेलेग्रा बायदिसिनाबो दं आरोना गथ'फ्रा माने गेलेनो हायो हैलां बायदिसिनाबो दंजोबो नैबे जाहैबाय बुरलुंबुथुर बमरागुरि दालांखौ बिनिफ्राय नुहुरो दै थ' बिदिब्ला सारमोन नैबे गोजौनिफ्राय ओंखारनोसै गाहायनि फारसेथिं थांसैलाय गाहायावहाय माने खना खनला नोंथांमोननो देखायनो नाजाबावनि दायो आं एसे ओरैनो थाबायनानै थांबावनि देखायबावनि नोंथांमोननो नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय मैखुन जोंथ' मैखुन होनो बेखौ बेवहाय माने जिरायनानै रेस्ट लानो हायो आरो मेंब्लाथाय थान्दाफोर लाबोदोंब्ला बिदिनो जाग्राफोर लाबोदोंब्ला जिरायनानै जानो हायो आरो रेस्ट लानो हायो बिदिब्ला ओरै गोजौजों दावखोलांबावनि बिथिंजाय मा मोनबावगोन नोंथांमोना नायनो हागोन र' एबार आङो गाखोनोसै थामथि स्टेपआवहा गोजौआव गाखोबाय एबार आङो सारमोन दायो आङो मोनसे स्टेपआव गाखोबावबाय फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप दायो आङो थार्ड स्टेपआव गाखोबावबाय दे सारमोन बे थार्ड स्टेपआवहाय मा दङ नोंथांमोननो देखायनो नाजानि आङो बिनिखौबो नायनो हागोन नै सारमोन मेङोलाय सारमोन बिरादनो हाजोसोना सारमोन बियो पुरा हाजो गोजौ बे हाजो गोजौखौहायनो माने दानख'नानै बिदिनो लामा बेनिफ्राय बिफां लाइफां गायजोब्बाय गायनानै माने बेफोरबायदिनो माने मुसुखाफोर बानायना दोननाय दं माने समायना दे जायगायालाय माने सायानो माने थान्दा आरोना मेंबाय आङो बिरादनो सारमोन गाखोनायावनो नोंथांमोना नायनो हागोन सारमोन बेजोंहायबो बिदिनो मुसुखाफोर बानायना दोननाय दङ नोंथांमोना बै गोजौआवबो नुनो हागोन नै मुसुखा नोंथांमोना नैबे गोजौखौ नुदोंना बे गोजौआवहाय गाखोनानै माने फटक सटक लानो हागोन आरोना मेंबाय सारमोन बिरादनो नोंथांमोना नायनो हागोन नै सारमोन बेजोंहायबो मोनसे माने मुसुखा दङ नायना बावनो हागोन बिथिंजाय थांबावनि र' गोजौजों बिथिंजाय थांनानै नायहैबावनि बिथिंजाय मा मोनहैबावगोन मा नुबावगोन आङो आरो मा दंबावो बेवहाय नायथावना नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आङो नैबे ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनाल' अननानै मोनसे लाइक होब्लानो जाबाय आरो गावनि फंबाय साननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिथिंजाय नै देखायलांबावनि र' मा दङ बिथिंजाय बिथिंजाय नायनो हागोन नै सारमोन नैफोरबायदि माने जिरायनानै थानो हायो आरोना बिदि जिरायग्रा दङ बेवहाय माने हैलांफोर दङ गथ'फोर गेलेग्रा गथ'फ्रा गेलेनो हायो बिथिंजाय नैबे जाहैबाय हैलांफोर गथ'फोर गेलेग्रा हैलां इयो नैबेयो बेवहाय माने गाखोनानै गेलेनो हायो आरो नैथिंजायबो गथ'फोर गेलेग्रा दङ नै जोंना लोगोफ्रा बे गोजौआवहायसो जिरायनानै दङ मेंबाय थाबायनो हालानो आंबो मेंबाय खिन्थु नोंथांमोननो देखायनांगोन ना आङो नङाब्ला लस जागोन बेनिखायनो नैबे ब्लगनि गेजेरजों बबेथिं मा दङ बेखौ देखायनो नाजागासिनो दं आङो नोंथांमोननो नैथिं नायनो हागोन नोंथांमोना सिनारिफोरखौ बैयो जाहैबाय बुरलुंबुथुर दैमा इयो बुरलुंबुथुर दै एसे दंफां गोजाना बेनिखायनो माने नुहुराखै बिथिंजाय दङ बिथिंजाय माने बिदिनो नैदि गेलेग्राफोर दङ बैथिंजायबो गेलेग्राफोर दङ ओरै राउन्ड मोनसे दङ बिथिं थांथ'ला आङो बिराद मेंबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिंजाय नैफोरबायदि माने बिफां लाइफां गायनाय दङ ओरैजाय माने बुरलुंबुथुर दै दङ नै ओरैजाय बे दंफांनि ओरै बारबाथाय ओइथिंजाय माने माबाखौ नुहुरो बिनिफ्राय जोङो ओरै बमरागुरि दालांखौबो नुहुरबाय बमरागुरि खाथियावनो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामला सारमोन मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जे बर' हारिनि गोजोन्थों।